खुलुमबाय। गिबियावनो आङो खन्थाइ बिबार हान्जानि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। आंनि मुङा जोंमास्रि ब्रह्म, भिलेज खान्थालगुरि, पस्ट अफिस दालुवाबारि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, पिन नं 783337 बेनो आंनि गिबि खेब अनलाइन खन्थाइ आवरायनायाव बाहागो लानाय। खन्थाइखौ आं गावनो सुजुदों। खन्थाइनि मुङानो जादों बर' सिख्ला। फैदो दानिया खन्थाइखौ फरायदिनि। बर' सिख्ला। खानाइ रुंबां मेगन बेस्रां, खावलाय फावदुद बिखा फांदां, नारेंसु गन्थं गुस्थि जारौ, जानजि सेरे आदै मद'। गोमो गोथां बाथ'गां दख'ना गाननाय, हाजो आगरनि आर'नाइ फास्रा लानाय, हारिनि गेजेराव बयजोंबो सिनायजानाय मुङा नोंनि बर' सिख्ला। मावनाय दांनाय दानाय लुनाय, खेराइसालियाव खेराइ मोसानाय, बाथौ गुदियाव आरज गाबनाय, हारि माहारिनि आसार खान्थिजों सोलिनायाव नोंलाय नंथारा रावनिबो गेजेन। बेखायनोथ' मुंखौ होदों नोंनि बर' सिख्ला। आबै आबौ आइ आफाखौ सिबिनाय, बिदा फंबाय बिब' बिनानावखौ मान होनाय, जाथि खुरमा बाय बाहागि बयखौबो अनसायनाय बेरखाङो बेफोर गासिबो नोंनि आखुथायाव। हारिनि गेजेराव बयनिख्रुइबो साबना हामना मुंखौ होबाय नोंनो बर' सिख्ला। गोजोन्थों।